खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ, आसामाव खमैबो गं 13 आयेन बेरेखा रेड हल खनिफोरा बन्द जाबाय। दासिमबो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। आसामनि मार्घेरिटा दालाइ जिल्लायाव 13 रेड हल माइनफोरा बन्द खालामो। आयेन बेरेखा खनिनि खामानिफोरनि सायाव मोनसे गिदिर सिग्रोमनाय जागायजेनो। सनिबार 18 जानुवारि खालि मोन 13 रेड हल खनिफोरखौ बन्द खालामो। बे खामानिया गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि उम्रांसु खैला खनि आंखालनि सायाव न्यायारि नायबिजिरनायनि फोसावनायनि उनाव जादों। जायगायारि पुलिस, कल इन्डियानि मावख'गिरिफोर आरो आसाम पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानि लिमिटेड (एपिडिसिएल)नि हेफाजाबाव मार्घेरिटा खुंथायनि दैदेननायाव बे अपारेशना नामदांआव आयेन बेरेखा खनिनि थावनिफोरखौ नोजोर होदोंमोन। पाम्प आरो मटरफोरजों लोगोसे गोबां बिबांनि खनिनि आगजुफोरखौ जब्द खालामनाय जादों आरो खनिफोरखौ जगायग्रा मोब्लिब लाइनफोरखौ फोनांजाबनाय जादोंमोन। मोनसे नागारजानाय कल इन्डिया मावख', जायखौ आयेन बेरेखायै मोब्लिबारि आगजुफोरजों बानायफिननाय जादोंमोन, सिल खालामनाय जादों आरो जायगायाव मोन्नाय मोनसे जावखांग्राखौ मार्घेरिटा पुलिस थानायाव लांनाय जादोंमोन। मार्घेरिटा पुलिसनि माखासे मावख'गिरिया बुंदोंमोन, नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो आयेन बेरेखा खनिफोरनि नंगुबै अनजिमाखौ दासिमबो रोखा खालामनाय जायाखै। खैला खनिनि आंखालनि न्यायारि नायबिजिरनाया आसामाव आयेन बेरेखा खनिनि सोमोन्दै आरोबाव गुवारै फोरमायनो हागौ होनना सान्नाय जादों। आरोबाव आपडेटफोरखौ नेथ'नाय जादों। नैथि खौराङाव दङ, आसामनि गवालपारायाव सेनियर एसिस्टेन्टखौ घुस लानायनि दायाव हमदों। सावस्रि सिबिथायनि जथाय सामलायगिरि, गवालपारानि मावख'गिरि सासे गागि हेफाजाबगिरिखौ सनिबार 18 जानुवारि खालि डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि करापसन आसामआ 10,000 रां घुस लाबाय थानाय समाव हमदों। दायनिगिरि मनज कुमार घोषआ फिन आसाम पर्टेलाव अजद होगिरिनि बिमुंखौ फोसाबनो थाखाय सासे अजद होगिरिनिफ्राय 15,000 रां बिदोंमोन। घुस होनो नेवसिनानै अजद होग्राया भिजिलेन्स एन्ड एन्टि करापसन डाइरेक्टरेटनि खाथियाव थांदोंमोन, जायनि जाहोनाव अपारेशन जादोंमोन। बिथोनगिरिनि मोनसे हानजाया सावस्रि मावख'आव मोनसे फान्दायदोंमोन, जेराव घोषखौ घुस बिनाय रांनि बाहागो महरै 10,000 रां नाजावनायनि उनावनो हमनाय जादोंमोन। उदां साखिफोरनि नुजाथिनायाव बिथांनि आखाइनिफ्राय सिनायथि होजानाय रांखौ बोखांनाय जादोंमोन आरो फोरमान महरै जब्द खालामनाय जादों। थोजासे फोरमान मोननायनि उनाव घोषखौ खानाय जादों होनना खौराङाव मोन्नाय जादों। थामथि खौराङाव दङ, आसामनि उम्रांसुआव स्कुल बास जाब्रबथायाव फरायसानि जिउ खहा, गोबां जोखोम। सनिबार 18 जानुवारि फुङाव दिमा हासाव जिल्लानि उम्रांसुआव नेसेम सिमेन्ट फेक्टरिनि खाथियाव गंसे फरायसालि बासजों जानाय मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथायाव सासे फरायसानि जिउ खहा जायो आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जायो। रेबथुमनाय नम्बर AS08C2292 गोनां गोग्लैनाय बासआ सेक्रेड हार्ट स्कुलनि फरायसाफोरखौ रोगागासिनो दंमोन। थैनाय फरायसानि सिनायथिखौ दल मिररंफि होनना मिथिनाय जादों। गिबि रिपर्टफोरनि बायदिब्ला जाथायनि समाव गोबां फरायसाफोर दंमोन। बाङाइसिनाव सा 15 फरायसाफोरा जोखोम जायो। 3 गोब्राब थासारियाव दं आरो आथिखालाव गोनांथार सावफाहामारि जोथोन लागासिनो दं। बिबानगिरिफोरा बै जाथायफोरखौ नायबिजिरगासिनो दं, जायनि जाहोनाव जाब्रबथाय जादोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ, कक्राझाराव गोख्रों हेंथा सोमावसारदों, न र'ड न भट स्ल'गान होदों। कक्राझार बिधान सभा बियाबनि धलमारानि सिङाव थानाय आसामनि चामारपारानि थागिबिफोरा ओनसोलाव जोबोद गोनांथार लामा थाबैनो लुफुंनो दाबि खालामनानै न र'ड न भट स्ल'गान होनानै गेदेर सोमावसारनाय हाबाफारि लादों। बे हेंथा दिन्थिफुंनाया लामाफोरनि गाज्रि थासारिनि जाहोनाव गोबां बोसोर नेवसिजानाय आरो दुखु खस्थ'नि उनाव फैदों, जाय लामाजों थाबायग्रा आरो दावबायारिफोरनि थाखाय मोनसे मख'जाथाव हेंथा जाबाय। जायगानि सुबुंफोरा जुनियायै नयापारा नासुनगुरिखौ चामारपाराजों फोनांजाबग्रा मोनसे लामा बानायनो दाबि खालामगासिनो दं, जाय गोबाव समनिफ्रायनो दाबि खालामबोगासिनो दंमोन।
मोनसे नेमखान्थि बायदियै थागिरिफोरा क'क्राझार डिपुटि कमिशनारनि गेजेरजों आसाम चिफ हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नो गांसे गोसोखां बिलाइ गथायदों आरो जेंनाखौ सुस्रांनायाव बिथांमोननि आखाय होनो खावलायदों। सोमावसारगिरिफोरा मोनसे गोख्रों सांग्रांथि रादाबबो फोसावदोंमोन दि जुदि बिथांमोननि दाबिफोरखौ सुफुंनाय जायाब्ला बिसोरो फैबाय थानाय बिसायख'थियाव भट नेवसिगोन। उदांस्रिनि 10 बोसोर थासेयावबो नांगौ रोखोमनि रोगाथाइनि सुबिदाफोरनि आंखाला बे ओनसोलाव 500निबो बांसिन फरायसालियाव थांनाय गथ'फोर आरो एम्बुलेन्स सिबिथायनि गोनांथि जानाय बेरामिफोरखौ गुदि सौहैनायनिफ्राय गोजानाव दोनबाय थादों। दैज्लां बोथोरनि समाव लामाफोरा हान्थु गोथौ दै लोमनायाव लामायाव सोलायो, जायनि थाखाय जायगायारि सुबुंफोरनि थाखाय थांलाय फैलाय खालामनायाव मोनसे सहायथावै जेंना खालामो। बिसायख'थिनि सिगां लामा लुफुंनाया आबुं जायाब्ला सोमावसारगिरिफोरा फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव भट होनायनिफ्राय गोजानाव थानो गोख्रोङै थांखि लादों। थागिरिफोरा बिटिआरनि गाहाय प्रमद बर', जायगानि एमएलए लरेन्स इस्लारि आरो आसाम सोरखारखौ लामा बानायनायाव गोनांथि होनो आरो गोबाव समनि दुखु खस्थ'खौ सुग्लायहोनो खावलायदों। बाथि खौराङाव दङ आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिया सिभिल वार्क्स मनिटरिं पर्टाल बेखेवदों। आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि ड रनज पेगुआ सनिबाराव सोलोंथाइ बिफाननि सिङाव गुबुन गुबुन नोगोरारि लुनाय मावथांखिफोरखौ नोजोर होनायनि थांखिजों मोनसे जर'खा पर्टेलखौ बेखेवदों। आथिखालाव समग्र शिक्षा हाबाफारिनि सिङाव 10,000सो फिसा आरो गिदिर लुफुंनाय खामानिफोरा सोलिगासिनो दं। बे गोदान पर्टेलजों बेफोर मावथांखिफोरखौ दा थोंजोङै समग्र शिक्षा मावख'निफ्राय नोजोर होनो हागोन। गावनि मावख'आरि एक्स हेन्डेलआव पेगुआ बुंदों, रायजोनि 45,000 प्लास फरायसालिफोराव नोगोरारि लुनाय खामानिफोरनि गोहोम गोनां नायदिंनाय आरो लामा दिन्थिनायखौ रोखा खालामनो थाखाय आं दिनै समग्र आसामनि थाखाय सिभिल वार्क्स मनिटरिं पर्टेल बेखेवदों। बे पर्टेलआ गुबै सम ट्रेकिंखौ जाफुंसार खालामो, समाव बिथोनफोरखौ खाबु होयो आरो गोख्रै लुनाय आरो गुन सामलायनाय मोन्नैखौबो रोखा खालामो। बेजों लोगोसे बे हाबाफारियाव मोननै केरियार लामा दिन्थिनाय फारि बिजाबफोरखौ बेखेवनाय जादोंमोन, जाय फरायसाफोरखौ गावसोरनि इयुननि जिउ राहानि लामाफोरखौ महर होनो थाखाय बेसेनगोसा सानथौ आरो बोसोन होदोंमोन। फरायसालि सोलोंथायाव जिउ राहा लामा दिन्थिनायनि गोनांथिखौ नोजोर होनानै पेगुआ गुबुन मोनसे टुइटआव बुंदों, फोरोंगिरिफोरखौ गोनांथार फुंखाफोरजों साजायनो आरो फरायसाफोरनो जिउ राहानि खाबुफोरनि सायाव सम मथै फोरमायथि होनो थाखाय आं दिनै समग्र आसाम केरियार गाइडेन्स स्टेबल बुकनि खोन्दो 3 आरो 4 फोसावदों। द'थि खौराङाव दङ एबसुआ बिटिआरनि सोलोंथाइ आयदानि सायाव रनज पेगुखौ लोगो हमना सावरायलायदों। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ सुक्रबारखालि जनता भवनाव दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु आरो बर' साहित्य सभाजों मोनसे मेलाव ओनसोलनि बायजोआव थानाय बर' बिजोंनि फरायसालि लुनायजों लोगोसे बिटिआरनि गोबां सोलोंथायारि आयदानि सायाव सावरायदोंमोन। सावरायनायनि गुबै मख'जाथाव बाथ्राफोरा जाबाय बर' बिजोंनि थाखाय मोनसे जर'खा फोरोंगिरि रोंगौथि आनजाद टेट आनजाद खुंनाय, फरायसालि आरो फरायसालिमाफोरनि प्रभिन्सियेलाइजेसन, गोजौ फरायसालिफोरखौ गोजौसिन गेजेर फरायसालिसिम जौगाहोनाय, बिटिआरआव गं 35 गोदान बर' बिजोंनि मडेल फरायसालि गायसन्नाय, बर' बिजोंनि फोरोंगिरिफोर थिसन्नाय आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि उदालगुरि केम्पासखौ गायसन्नाय। पेगुआ मोनसे ससियेल मिडिया पस्टआव बुंदों, रायजो सोरखारा खाथिनि इयुनाव बेफोरनि राहाफोरखौ मावफुंनो थाखाय गावनि रादायाव गोख्रोङै दं। बे समावनो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ जथुमनि उनाव गोबां गोनांथार थिरांथाफोर लानाय जादों होनना बुंथियो। फारसेथिं माखासे गुदि खिथाफोरखौ दासिमबो सुस्रांनायनि गोनांथि दं। बिथाङा बुंदोंमोन दि गं 101 बर' बिजोंनि गोजौ फरायसालिफोरनि गेजेराव गं 54खौ सोरजिनायनि उनाव आरो थिसननायजों जौगाहोनाय जागोन। साहा बागाननि मडेल फरायसालिफोर बायदि गं 35 गोदान बर' बिजोंनि मडेल फरायसालिफोर गायसन्नाय जागोन। फरायसालि प्रभिन्सियेलाइजेसननि सोमोन्दै माखासे गुदि खिथाफोरखौ सुस्रांनायनि गोनांथि दं। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि उदालगुरि केम्पासखौ सोरजिनायनि उनाव आरो थिसननायजों गायसन्नाय जागोन। जों आसाम स्टेट स्कुल एजुकेशन बोर्डआव सोलोंथायारि मावख'गिरिफोर थिसननो दाबि खालामदोंमोन, जायनि सोमोन्दै सानथामनि गेजेराव मोनसे फोसावथाय फोसावनाय जागोन। जों एससिइआरटिआव बिबुंसारगिरिफोरखौबो दाबि खालामदोंमोन आरो बिसोरो मोनसे लेङाइ बिथोनगिरिनि मासि बानायदोंमोन, बर'आ बुंबावो।
स्निथि खौराङाव दङ आसाम इनस्टिट्युट अफ रिसार्च अफ ट्राइबेल्स एन्ड शिड्युल्ड कास्ट डिपार्टमेन्टआ ट्राइबेल सावथुननि बादायलायनाय फोसावदों। ट्राइबेल एफेयार्स बिफाननि सिङाव थानाय आसाम इनस्टिट्युट अफ रिसार्च फर ट्राइब्स एन्ड शिड्युल्ड कास्टआ सावथुन दिहुनगिरिफोरनि थाखाय मोनसे गोसो गुदुं खाबु फोसावदों। फसंथाना फेब्रुवारि 2025 मायथाइयाव जानो गोनां हायुङारि हारिसा आरो थुनलाइ फोरबोनि बाहागो महरै मोनसे सुंद' सावथुन आरो मोगथाङारि बादायलायनाय खुंगासिनो दं। सावथुन दिहुनगिरिफोरखौ थागिबिसा हारिफोरनि धोनि हारिमु आरो दोरोंफोरखौ दिन्थिफुंनाय गावसोरनि खामानिफोरखौ गथायनो थाखाय हांख्रायहरनाय जायो। दा बेयाव माखासे गोनांथार फोरमायथिफोर होनाय जाबाय। सावथुनफोरा भारतनि जायखिजाया हारिसायारि रावाव जानो हागौ, नाथाय बेयाव इंराजि साबटाइटेलफोर थाफानांगोन। बेफोरखौ 2020 मायथाइनि उनाव दिहुननाय जानांगोन आरो बेयो फोरमायनायनि गोनांथि गैया। इउट्युब एबा गुगोल ड्राइभनि गेजेरजों गथायनायफोरखौ खालामनो हायो होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। एप्लाइ खालामनाय जोबथा समा 25 जानुवारि 2025। बयनिख्रुइ साबसिन गुसुं सावथुन, साबसिन मोगथाङारि सावथुन, साबसिन दिथागिरि आरो साबसिन सिनेमाट'ग्राफि बायदि थाखोफोरनि थाखाय बान्था दं होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। जोबथा दिन्थिफुंनाय आरो बान्था होनाय फोरबोआ फोरबोनि समाव एखे सानावनो जागोन। गथायनाय आरो सोंनायनि थाखाय स्क्रिनाव होनाय इमेलआव जगाजग खालामनो हागोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।